हेल' गाइस नोंथांमोनखौ आंनि मोनथाय बसुमतारी इउटुब चेनेलाव फिन खेबसेयाव बरायहरबावनाय थाबाय आरोना लोगोफोर जोङो दा बैसागु रंजानो नागिरदों आरोना लोगोफोर फंबायफोर बिनानावफोर दं नै ओंखारजोब्बाय जोङो दा बैसागु रंजासिगोन आरोना स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय स' नायलांबाय थादो लोगोफ्रा माबायदि जालाङो भिडिअआ जों फुरा इन्जय मोसागोन आरोना नायदो नोंथांमोना आरो नोंथांमोनालाय बैसागु रंजायाखै नामा नोंसोरो स' नायबाय थादो आरोना भिडिअखौ जोङो रंजाहैसिगोन आरोना स' नायबाय थादो स' जोङो लोगोफोर बिमानि मोनाव हाबग्रोबाय आरोना जोङो होख्लायसिगोन एबार बैसागु फुरा रंजासिगोन नोंथांमोना नायलांबाय थादोल' भिडिअखौ फुरा इन्जय नाबै होख्लायसै बे खानायसो गानगासिनो आरोना बैसागु बैसागु होख्लाय जोङो लोगोफोर आनै मोनाव मोसाखांनानै जोङो दा ओरै थांगासिनो आरोना जों एबार होख्लायसिगोन दस्रायाव होख्लायसैलाय आरोना दस्रा न'आव ओरैनो बिनानाव फंबायफोर फैजोब्बाय आरोना गासिबो दंफैजोबो देग्लाय खमसिनबावसो खालमासिसो बिराद इन्टारेस्टिं जासिनबावदोंमोन देग्लायबो बिराद फुरा इन्टारेस्ट होख्लायगोन आरोना जोङो अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज जोंना फंबाय एक्टर फैबावो आरोना सासे आसोला गामसाखौनो बोरै गाननानै फैगोनथाय नायनि आं एसे र' लोगोफोर नैबे आनै मोनाव हाबसिगोन आरोना जों आनै मोनाव हाबगासिनो आरोना लोगोफोर नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ नोंनि आखाइनि जौ बिदैयालाय आंनि थाखाय जोबोर गोदै आगै अच्छा जोङो लोगोफोर मादै मोनाव मोसाखांबावबाय आरोना ओमफ्राय जों ओरै हाबसिगोन नोंथांमोना जों मोसानायखौ नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ फुरा दिनै इन्जयखा आरोना जोङो दा मोसायै मोसायै नैबे आयं मोनाव मोसाफैबाय आरोना ओमफ्राय नै फंबाय बिनानाव मोना रंजागासिनो आरोना आं एसे भिडिअ बानायदों ओरै मोसागासिनो आरोना रंजाबाय आरोना जों दा लोगोफोर नायलांबाय दा नोंथांमोना भिडिअखौ थ' लोगोफोर जोङो नै बिनानाव फंबायमोनजों मोसायै मोसायै नै लामाथिं ओरै फैबाय आरोना जोङो दा नै बिसिनाव आबैमोनाव हाबहैसिगोन आरोना ओरै आबैमोनाव हाबहैसिगोन जोङो बिसिनाव आबैमोनाव जोङो दा ओरै फैबाय आरोना लागाव जोंना मानिया उन्दै गिदिर लाफालाजोबो खुनु गिदिर उन्दैनि खोथा गैया आरोना बैसागुआव बयबो रंजानांगौ बयबो इन्जय खालामनांगौ जोंना बिदिसो होख्लायना लांबाय थादो लोगोफोर आबैमोना मोसाफाबाय आरोना लोगोफोर जों एसे इन्जय खालामफाबाय बोसोर गोदाननि जों आनै मोनाव हाबबाय आरोना एबार होख्लायसिगोन जोङो दुलुं दाला दुलुं बोरो जोंना आबैया लागा जोंना आबैया लोगो बैसागु मोनदों आंनि गोसोआव बैसागु मोनदों आंनि गोसोआव दिनैनि दिनाव स' गाइस जोङो दा नै होख्लाय बिबैमोनाव हाबहैबाय होख्लायगासिनो आरोना लाइन गैयाब्ला लायजागौमोन बाजि मोनाव हाबसै आरोना लोगोफोर जोङो होख्लाय एबार मानिखिया होख्लाय हाथा गुजोबगोन मोसाखागोन नाङा हाया दा सोरबा सानायखौ नुबोला मेगन साथारगोन हामा हाया दा जों लोगोफोर मोसायै दा एसे मोनाबाय आरोना ओमफ्राय जोङो मोनाबाबो माने आरोना लोगोफोर फुरा मोसाजोबगोन गामिखौनो
मानिया मोनाबाबो मानिया जों फुरा मोसाजोबगोन आरोना एसे मोनाबाय आरोना हर थौहांबाय मोनाबाबो जों मानिया मोसाजोबलांगोन खिजोबलांगोन फुरा ओरै माखासेफ्रा फैगासिनो आरोना बेनिफ्राय नै ओरै माखासे सिगां आवगायग्रोबाय दुरलाय थाबायनाय सोरनो सिख्ला सैनाय ज'ब्याव थांनो सना कलेज गेटआव सौग्रावनाय बै जारौखौ फैयो नायनो कलेजाव बिखो बैसागु बोथोरनि बैसागु जों गासै फाइनालि मोसानाया जोब्बाय आरोना बेनो लास्ट आरोना थ' जोङो बिराद माने लास्ट नालाय एसे गोजौ मोसालांसै आरोना थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आरोना माने मोनाबायबो आरोना जों मोसाजोबनानै फैबाय थ' भिडिअ'खौ बेयावनो फोजोबसिगोन नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनोबा लाइक एन्ड कमेन्ट एन्ड शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना थ' नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनसिगोन बाय बाय बेखिनियानोमोन